मिस्टारा आंना ओरैबायदि गोथाव बोरमा बेदर संदों दिनै फुंबेरे बुरजानि लायनानै ने मामा दायो जानानैसै एसे बेनिफ्राय डिउटियाव लांनोसै बोरो मा ओंख्रि संदों नोङो बोगासिनो बा मासे गोथाव बोरमा बेदर हेलो गाइस वेलकम बैक टू माय चैनल आंनि चैनेलाव गासैखौबो बरायबाय स' नोंथांमोना मादि नुदों आंनि खानाय सिननायखौ बेबायदिनो सानसे कास्टमार फैयोबा हाबा मावो आरोना खामानि मावो खानाय सिननाय गोबां बेबायदि नारा रखम आरोना नोंथांमोना नायनानै मोजां मोनोब्ला अन्नानै लाइक खालामनानै होदो लोगोसे आंनि चेनेलाव गोदानब्ला प्लिज साबस्क्राइब खालामना गालांदो आरोना आसा खालामो नोंथांमोनखौ सापर्ट होगोन होननानै स' गोजोननाय थाबाय गासैनिसिमबो नायगिरि नोंथांमोननिसिम नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनफिनगोन बेबायदिनो स' थेंक इउ स' माच फर वाचिं बोरो मा ओंख्रि संदों नोङो बा मासे गोथाव बोरमा बेदर मोनलांखानो दाब दाब सोना लामलायदों टिफिनाव आं डिउटियाव थांनो ओंखारदों नालाय ओमफ्राय मिस्टारा आंना ओरैबायदि गोथाव बोरमा बेदर संदों दिनै फुंबेरे बुरजानि लायनानै ने मामा दायो जानानैसै एसे बेनिफ्राय डिउटियाव लांनोसै तो गाइस फाइनाली आं डिउटियाव फैबाय नै जाखां हेरिनो आहा लेट जाबाय आरोना दिनै माने एकदम 20 मिनिट लेट जाबाय आं नै दिनैहाय बिराद हाखु दाखु फैबाय फिसा गोनां नालाय जि जारलाखा गस्ला हेरि गानहोनायावबो एकदम खस्थ' गानहोनांगौ बेखौ बेखायनो एडभान्स ओंखाराबा जाथारा दिनैहाय बोरमा बेदरखाय एसे लेट जाबाय स' दायो आं फैगासिनो डिउटियावहाय नोंथांमोना नायलांनो हागोन नै फिसाजोखौ बानानै फैदों आं हाय मामा हाय गेरा लामायाव जायनो लोगो मोनो बेनो रायलायलाङो आरोना मामाजों मा जाखो हाय स' फाइनालि मोनफैबाय आं नै जोंनि पार्लारावहाय मेंबाय रंगिना रंगिनासो नांबाय खुशबु ये क्लिप निकालो उधर रखो दायो आं मोनफैबाय बेनिफ्राय आङो क्लिन खालामना लागोनसै रुम मुसिनांगौ नै 20 मिनिट हाखु दाखु लेट जाखाबाय दे मामा एबार गेलेदो दे नै इजों गेलेबाय थासिगोन बियो फिसाजोआ रखो जा मा नै मबाइलसो बिबाय दा डेन्जारखा आंना फिसाजोआ खेलो उसके साथ ओके अभी मैं कोसा मारेगा तो दायो आङो रुम मुसिना लाग्रोनोसै क्लिन खालामनानै बेनि उनाव कास्टमार हायबोला मावलांबाय थानोसै आरोना फिसा गोनां दा जारला सिख्लाफोर ओंखायनो थाब हाबा जानाङा दे नानि मान बिनानावमोन जारलासो हाबा जाहांखौबो बादा हरनायसो जालायलांगोन बे ने जियानो जा न'खर संसार जाबाथाय एसे जुदा जायो आरो स्टाइलफोरा जुदा जायो डिफरेंट जायो
न'खर संसार जाबाला आरोना फिसा फिसौ खांबाला ना मा होनो स' दै आजावगोना लानोसै आं दैखौ बैनिफ्राय जाजावो खर' सुग्रानिफ्रायसो ओइनिफ्राय लायनो हायो आरो आउटआव दङ ओमफ्राय आङो बेनिफ्रायनो लानोसै अलरेडि लेट जाखाबाय नालाय स' लोगोफोर फाइनालि नै आं रुमथिं खालामना लानोसै है मा बे बाथ्रा खोनसेखौ जावले जावले होनो ने गावनि मावनायखौनो गाव खिथिदों होनलायदो साननानै नायाखै नामानो नोंनि जिउआ मानि जानांदों साननानै दायो रानग्रोथोंसै जायगाया फाइनालि मुसिखांबाय बेनिफ्राय कास्टमार फैबाथाय मावनोसै बिदिनो थ्रेडिं मुसुगुर आइब्र'स हेयार काट फेशियल बेफोरबायदि मावो आरोना जोङो बेनिफ्राय हेयार कालार बेनिफ्राय मा होनो आथिं सुनाय आसुगुर नेल साफा खालामनाय नै आसुगुरफोरखौ फाइलिं खालामनाय आथिं सुनाय मालायनिफोरखौ जोङो प्रफेशनेलि मोजाङै मावनानै हरो आरोना स' बिनिखायनो जोंना पार्लारा फिसाबाबो कास्टमारा जोबनो थाङा मानो होनबा जोङो प्रफेशनेल मोजां मावो नालाय एक्चुअलि नर्थ इस्ट साइडनिया जोंनिया मावबाथाय जोबोद मोजां गोसो होनानै मावखायो नालाय बेखायनो नर्थ इस्टनि दुकानफोरावहाय बिदि शपफोराव बेनिफ्राय शपथ' नङा माने सेलनफोरावहाय हाबो आरोना कास्टमारफोरा बिथिंजायनि मानसिफोरा जोंखौ बिलिभ खालामनानै होयो आरो जोङो बेफोरखौ मावनानै होयो ओमफ्राय लोगोसे नांगौ जायोब्ला आङो फेसबुकआवहाय आपडेट होगोन आंनि फेसबुकआवहाय नोंथांमोना डिसक्रिपसनाव नायनानै ला आंनि फेसबुकआवहाय नोंथांमोना लोगो जानानै थानो हागोन मा होनो बिउटिशियान नांगौ जायोब्ला हेयारड्रेसार नांगौ जायोब्ला जोंनि सेलनावहाय स' नांगौ जायोबाथाय आं नोंथांमोननो खबर होगोन आरोना स' दायो भेकेन्सि गैया नालाय बेखायनो सिरि दङ आरो गोदानफोराबो सोलोंनानै लानो हायो दा भेकेन्सि गैयिखाय हाया आरोना फैनो मानो होनबा अलरेडि दंखाजोबो जोंनिया गोबां सिख्लाफोर दं सेंग्राफोर दं बर' सेंग्राफोर जोबोद मा होनो सोलोंगासिनो मावगासिनो मावनानै जागासिनो आरो थ' लाइफआवहाय बिउटिशियान हेयारड्रेसार सोलोंनाया जोबोद इम्परटेन्ट आरोना
अनलि बे खामानिया नङा जायहा गोसो दङ बेफोरो आरो खानाय सिननाय मानायफोरावहाय सोलोंना लायोबा गाव गावनि थाखायनो मोजां मा फैदो गोजोननाय थाबाय थेंक इउ सो माच फर वाचिं बाय बाय